बिक्रम दैमारिया भेरगाव ब्लक बीपीएमनि गाहाय नेहाथारि बिबान लाबाय। हाग्रामा महिलारिनि आगदा आगसि थानाय दैदेनगिरिफोरा बीपीएफ नागारलांब्लाबो बीपीएफ राजखान्थि हान्जाया लोरबां जानायखौ नुनो मोनाखै। 32 नं भेरगाव बियाबखौ आं खहा जानो होनो हानाय नङा। बेखायनो गोजौनि थिननाय बिबान होनाय बायदि आं खामानि मावलांगोन। भेरगाव बियाबखौ जों नष्ट जानो होनो हानाय नङा। दिल्लीयाव बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङाव लामा बेखेवदों, मोजां जादों। नाथाय बेनि 15 बोसोरनि सिगाङावनो बड'लेण्ड मुंजों बड'लेण्ड गेस्ट हाउस बानायना दोनखाबाय। दानि गेस्ट हाउसआव बड'लेण्डनि रायजोआ थानो आरो उन्दुनो मोनो, बुंदों बिक्रम दैमारिया। दिल्लीनि दरबाराव जाय दिनै बिथांमोनहा लामा बेखेवदों, बिनि 15 बोसोर सिगांनो हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड भवन बानायदों। भेरगाव जिल्ला बीपीएफनि सिङाव थानाय भेरगाव ब्लक बीपीएफनि जर'खा जथुम्माया भेरगाव ब्लक मावख'आव जालाङो। बे हाबाफारियाव बाहागो लायो भेरगाव जिल्ला बीपीएफनि आफादगिरि लोमस्राव दैमारि, मिरु आइजो बीपीएफनि सुप्रिया रानी ब्रह्म, लाइमोन बीपीएफनि आफादगिरि रिन्जय बर', सीडब्लिउसीनि कबिता ब्रह्म, बारग' एमएलए महेश्वर बर' आरो गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे रायजो राजाफोरा। जर'खा जथुम्मानि गेजेरजों दिनै बिक्रम दैमारिखौ भेरगाव ब्लक बीपीएफनि गाहाय नेहाथारि बिबान होयो। दिनै आङो भेरगाव ब्लक बीपीएफनि गाहाय नेहाथारि गोजौनि बिथोन आरो थिननाय आरो बिबान होनाय बायदि आं आजावनानै लाबाय। मेन उद्देश्यआ बेनो, भेरगाव बियाबखौ जों नष्ट जानो होनो हानाय नङा आरो भेरगाव बियाबखौ आगोल बेसेबांमोन जौगादोंमोन बिनिख्रुइ बांसिन बे राजनीतिक दिगाव जौगाहोनो थाखाय दिनै जों खामानि मावलांगोन। उद्देश्यआ बेनो, जों गोबां समस्थिफोराव जों बेरायदों आरो जों खामानि मावबोदों। बेबायदि दिनै आंहा मोनसे गिलिर बिबान गोजौनिफ्राय बिथोन फैबाय आरो बिबान होबाय, जे भेरगाव बियाबखौ मोजाङै दैदेनलांनो थाखाय जोङो दिनै आवगायलांगोन आरो आं बुंखाबाय, भेरगाव बियाबखौ नष्ट जानो होनायनिफ्राय जोङो बेखौ बासायनांगोन, बे आंनि थांखि। भेरगाव बियाबनिफ्रायनो बारग' लेङाइ बुंथिगिरि नेरसोन बर'आ गुबुन दोलोआव थांबाय बीपीएफनिफ्राय। बीपीएफ दोला माबायदि जुजिलांनांगोन? बिथाङा गावनि टेकनिकेल प्रब्लेम आरो मानिबा उद्देश्यखौ लानानै निश्चय बीपीएफ दोलोखौ गारनानै थांगोन। बेल' नङा, गोबां गिदिर गिदिर नेताफोरा गारनानै थांबाय, आगदा आगसि थानाय गोबां दैदेनगिरिफोरा गारना थांदों। अब्लाबो हाग्रामा महिलारिनि बिथांनि महरानो दिनै रायजोनि गेजेराव जाखांफैयो, नङा होमबा? दिनै आं बिनिखायनो आगोलबो बुंदों जे हाग्रामा महिलारि बिथांनि आगदा आरो आगसि थानाय एसेबां गिदिर गिदिर दैदेनगिरिफ्रा गुबुन दोलोआव थाङा मानो बीपीएफनि एसेबो खहा जायाखै आरो खहा जानायखौ जों नुनो मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारिनि 17 बोसोर रायजो खुंबोनायाव माबायदि डेभेलपमेन्टजों लोगोसे सुख शान्ति रायजो खुंबोदोंमोन, बेखौ रायजोआ मोजाङै गोसो दङ। बेनिखायनो हाग्रामा महिलारिनि रावजोंनो, खामानिजोंनो, बिथांनि महरजोंनो दिनै बीपीएफआ थांनानै दङ। फैबाय थानाय समाव नोंथाङा माबायदि खामानि मावलांगोन? आंथ' गोबां जुरदार आं खामानि मावगोन। 1000नि खाथियाव जोङो जइन होनो थांगासिनो दङ। जोंहा दिनै दाबो दङ बेयाव जइन जानो गोनां दङ, नाथाय जोङो मोनसे मोजां सम जइन लागोन होननानै जों रायलायबाय, गोजौआव जों रायलायहरबाय। दा लाथ', साननैसोनि उनाव जइनिंखौबो लागोन होननानै बुंदों आरो गोबां गामियैनो हाबनाय नोंथांमोना नुगोन। गोबां 1000 सेंग्राफ्रा हाबनाय नोंथांमोना मिडियानि जुगिदिनो नुगोन। बे भेरगाव समस्थिखौ इउपिपिएलखौ जोबोद गाहायाव दोननानै फेजेननो थाखाय आं दिनै थांखि लादों। दिल्लीनि दरबाराव जाय दिनै बिथांमोनहा लामा बेखेवदों,
बिनि 15 बोसोर सिगांनो हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड भवन बानायदों दिल्लीयाव मैया दाखालि लामानि मुंखौ होदों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि नामाव जों गोजोनदों नाथाय बिनि 15 बोसोरनि सिगांनो हाग्रामा महिलारि दिल्लीयाव मोननै बड'लेण्ड गेस्ट हाउस बड'लेण्ड भवन बानायदों जायखौ मानगोनां बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्म बिथाङा सारा इन्डियायाव विश्व दरबाराव बड'लेण्डखौ मिथिथों होननानै दिनै बिथाङा उइस खालामलांदों अब्ला दिनै बड'लेण्ड गेस्ट हाउसआ मा बे बर'नि सम्पति नङा नोंथांमोना मिडियायाव देखायदों बे बड'लेण्ड भवन आरो गेस्ट हाउसजों थांनाय लामाखौनो नङा होमबा दिनै बिथांमोना बेखेवदों आरो मोजां मोनदों आरो दिनै बेखौ जों बाख्नायनो गोनां बेबायदि मोनसे मोजां मुं होनानै लामा बेखेवदों नाथाय जोंनो लामा बेखेवदों आरो लामाखौ मुं दोनदों नाथाय बिटिसिआव दिनै 300निबो बारा सासे आदानि ग्रुपनो हा हगारनायखौ नुनो मोनदों बिनि पार्टिखौ नोंथांमोना मिथिगौ लामा दोंसे मुं जोंनो होदों दिल्लीयाव नाथाय बिटिसिआव 300निबो बारा हा दिनै लादों होदों हमनो हाबाय दा नाथाय गोबांखौथ' बुंनो हाया दा बिनिखायनो आं बुंदों सेन्ट्रेल इउनिभारसिटि दिनै बिथांमोना घोषणा खालामदोंमोन साननानै मोनहायै खोनाफेरै नुफेरै रायजोनि गोसोआव रोमै रोमै जाखांफैनाय सेन्ट्रेल इउनिभारसिटि खोथा बुंदोंमोन नाथाय बिनि गाहायाव हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड इउनिभारसिटि लाबोदों बिनि गोजौआव सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेखौ लाबोनायाव जोंहा मा बाजानाय दं खोब मोजांसो नाथाय दिनै गोबां इन्जिनियारिं कलेजनिफ्राय लानानै IIT-निफ्राय लानानै ITI-निफ्राय लानानै बेसेबां 39 डिपार्टमेन्ट हाग्रामा महिलारिया लानानै फैबाय बे लानानै फैनाय डिपार्टमेन्टखौनो प्रमद बर' बिथाङा दिनै बिटिसिआव सालायगासिनो नोंथांमोना सोंनो हागोन ना बिटिआर रेकर्डनि गेजेरजों प्रमद बर' नोंथाङा खैथा डिपार्टमेन्ट लाना फैदों एमेन्डमेन्ट जानाय डिपार्टमेन्ट खैथा लानानै फैदों एन्सारा जाबाय 0 नाथाय थाखानाय डिपार्टमेन्टखौनो आरो आसामाव होफिनदों रिजाल्टआ दिनै मा बुंनो सानो लास्ट सेसन बाजेट बिला जाना थांबाय बिनि उनाव गोबां फैसाफोरखौ नुदों खोनानो मोनदों आरो दा बेनि बादावहाय बिसोरो मोनसे आरो सुबिदा लानानै आरो मोनसे बारायनानै बिसोरो बैठकआव जिरायदों आरो बेजों लोगोसे इलेक्सननि थाखायबो एक्सटेनसन खालामनानै गोबाव सम लादों बिनि उनाव मा बुंनो सानो बाजेटआ नैबे थांनाय 23 डेटआव जानानै थांबाय बेखौ जों बेबो नुदों प्रमद बर' बिथाङा मावनांगौ खामानि गैला जोब्बाय बिथाङा इनफ्रास्ट्राक्चार जायफोर बिटिआर रेकर्डनि दफायाव दङमोन बेफोरखौथ' मावनो हानाय बिसोरबो नुबाय गासिबो नुबाय मावनो हायोबो गासिबो नुजोब्बाय दा फैसाया 230 करोड़ दिनै ओरैनो बाहायजायालासिनो थाबाय बे सोरनि गोरोन्थि नों स्कुल कलेजनि खुरां दङ इनफ्रास्ट्राक्चारनि खुरां दङ लामा दालां बानायनायनि खोथा दङ IBS होनायनि खोथा दङ साकरि होनायनि बाजेटनि खोथा दङ नाथाय नों फैसाखौ बाहायालासिनो बोरै 330 करोड़ ओरैनो मानो दोनखो जानो ना रानना जानो ना साप्लाय होनो